आरामसे जा नांलायबाय थायो साला आरामिफोरा ओइ मासेयाथ' इमान गियो आरो गैयाबानो इसोरो सलिबाय थानो नागिरो नोंसोरो जा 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 आरामसे जा लाइक करो वीडियो को लाइक करो Mr. Ron's rank borrow, please. कमेन्ट खालाम स' लोगोफोर आं दायो नै आदार होगासिनो दं आङो नुवाखै नो मोनजा makin gede ginanga Mr. Ron's rank borrow, please pick up the call. ginanga जा आराम से खाओ यार आराम से खाओ लड़ाई क्यों करता है यार तुम लोग मा नांलायबाय थायो नोंसोरलाय जायफोरानोखि आंनि चेनेलावहाय गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ हाजासिम शेयार खालामना हो आरोना जाहाथे गोदान सुबुंफोरा मोननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामथो आरो हेफाजाब होथों आरोना आंनि भिडिअआ बेफोरबायदि मोजां वाव नोंबो नुदों नामा आसोल एलै आंजों लोगोसे दंबाय थायोना बिसोरो नै दास थाबाय थायो आंदो नुदों दा सौलायबाय थायो साला मोजां जा दसे सम इफोरखौनो गेलेबाय थायो आरोना आंनिया ओइ महा खारखो नोंलाय खारबो बारा गैला नै जोबसिगोन बे लिंग्रिया साला जानो होआ मोजांखौनो ओइलाय सलायबाय नायबाय आथिङा लिंग्रि बिनिया ओइनै बिनो बिमा बुरैया ओइनै रावखौबो जानो होआ गैला खम जालांबायना ओंखायनो जानो होआखै बिसोरो साला मोनजानाय नङा बिदि गावा बे मानसियानो लिंग्रिया भिडिअखौ लाइक खालामना हो लोगोफोर सोर नायदों आरो शेयार खालामनो बेफोरबायदि भिडिअखौ आंनियाव मोनबाय थागोन आरोना नोंथांमोननि अननाय आरो सापर्टजोंनो आं बेफोरबायदि भिडिअखौ अरायबो लाबोबाय थानो नाजागोन आरोना आरो आसा खालामो नोंथांमोना आंखौ बेबायदिनो सापर्ट होलांबाय थागोन
जाया मोजां जा फैलाय अमा मोजां जाया nih fai ah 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 nih मबा गेनला खिना गालांलायबाय जाखांनानै ओइ खारबो खारबो मोनामसोबाय खिनायानो खारबो ओइ मानिया नायबाय जाखांनानै सैतानफोरा साला ओइलाय बे लेंग्राया मस्थ' हामा बे साला गावबो मोजां जाया मालायखौ मोजां जानो होआ जाबाय था मोजां जा ah खारबाय गिनानै ओइनि मुथि थांबाय माथामा जाखांबा बहाबायथ' लाइक खालाम लोगोफोर भिडिअखौ लाइक खालाम आरो हाजासे शेयार खालामना हो आरो जायफ्रानोखि आंनि चेनेलावहाय गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरोना मानो खारदो ओइलाय सौख्रांबाय थायो साला दा माबासे जोला माबासे जो बेखौ दा हमनो हाथ'वाखै मानो होनबा दायो बिसोरो फिसा जासो नालाय 3 दानल'सो जादों आरोना गासिबो माने नैबे मासेया बिमा बुरि आरोना बियो 2 बोसोर जाबाय बियो जो रोज आता है यार इसी टाइम में रोज आता है मेरे को सुनते रहते हाँ चावल खेले है ना ये लिंगड़ी है ना वही बहुत हरामी मारते हैं तो उसको भगा दिया तीनों को ये लिंगड़ी बड़ी वाली हाँ ये मम्मी है ना ये इसकी मम्मी है ना उनको नहीं खाने दे रही नहीं तो खाया अभी थोड़ा मिल गया उसको पता नहीं भाग गया साला आ मानि गिना खारा नोंलाय गोदाव सोराव नोंखौ जेबो खालामाना जा
नोंसोरखौ जेबो खालामालै आङो जेबो खालामा बेहायनो आराम थाबाय था जाबाय था ओइ ने माथामा मवा गाखोनानै थायो बे ओइलाय बे खेस्रारालै बे मासेया बे फिसाखौ मानो जानो होआ नोङो बिनानावखौनो नोंनि बिनानाव बे बिनानाव फिसाखौ अनो रोंथारा नोंसोर ना नोंथो गैला नों इथिंखालि नों हारसिं जा इथिंखालि नों हारसिं जा दे बावलै नों हारसिं जा बोदलाफोरनो होनाङा दे नों इथिंखालि भिडिअखौ लाइक खालामना हो लोगोफोर सोर सोर नायदो फाय नोंबो फाय मंखारबोदायनि साला आराम नोंबो फाय इसोर जाखांजोब्बाय जाखांनो नागिरबोफिनदो दा हा भिडिअखौ लाइक खालामना हो कमेन्ट खालामना हो लोगोफोर बेफोरबायदि भिडिअखौ आंनि चेनेलावहाय मोनबाय थागोन नोंथांमोन आरोना हे आराम जा सौलायबाय थायोलै इसोरलाय नेमाय सौलायबाय थायो साला जा अबे नोंनि खिखोनो जा बेंग्राफोर साला गावनो खिना दोननानै नै खिनो नागिरफिनदों नै लेंग्रियानो सौबाय थानो नागिरो इसोरखौ ओइ मासे दासो फैफिनदों आरो इनै ओइ गैला जोब्बायनो लोगोफोर बाथियाव होदोंमोन आं खुरैयाव जोब्बाय बारा होबाबो हामा ओइलाय सौलायबाय थागोन दा इसोरो मोजांखौनो जाया सौलायबाय थायो ओइलाय जालायानो दा इसोरो जालियानो दा नोंसोरहा अहाबायथ' थांदो नोंसोर अहाबाय थांदो नोंसोर खारदो नोंसोर माब्रै खारदो बारा गैला बारा मोनजाला जल्दि जा ओइ हायलु ओइलाय एकेटेननाय सौलायबाय थागोन दा इसोरो गैला
दाना होदोंमोन लोगोफोर बिसोरनो आं खाथियाव थानायखाय फैयाखैमोन जानायनि इसोर मानिया गिनानै बुजायोना आंनो साला सलायबाय थागोन दा एसे जोबसिगोन ना आदारा जोबसिगोन ना इथिंनिफ्राय खोमसि नुयोलै लोगोफोरा इथिंनिफ्रायसो नुनांगौमोन हा लोगोफोर सोर सोर फैदों भिडिअखौ नायनानै लाइक खालामना हो आरो चेनेलावहाय गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरोना आरो साबस्क्राइब खालामखांनायनि उनावहाय बेल आइकनखौबो दाबायनानै हो थुनानै हो जाहाथे आं गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव गिबिसिन नटिफिकेसना सहैयो आरोना आंनि चेनेलावहाय बेफोरबायदिनो कमेडि फानि एन्डखौ नुनो मोनगोन आरोना नोंथांमोना मु खारदों मु फैनो नागिरदों दा बेयाव हाबफैनाङा नोंसोर बेयाव हाबफैनाङा बेयाव हाबफैबा खिना गालांगोन नोंसोरो खारदो जाखांबायबा खारजोबदो आंखौ नुवाखैना नोंसोर लोगोफोरनो आं बेहाय जनायनानै दङ बेलासि समनि बिथांमोननो जाखांलायबाय आरोना मा बेलासि माने सानजौफुं समनि आरोना बेलासि समाव दायो इसोर फैगोन जाखांबाय नै इसोर जाखांजोब्बाय दायो खारलांनो हमबाय गैलानो दा बेलासियावहाय सयथा पासथासो बाजियावहाय रौथिंजाय थांगोन आरो बिसोरो आंनि रुमथिंजाय जाखांबायबा खारदो बेयाव सिङाव हाबफैनाङा नोंसोरो सिङाव हाबफैबा होजागोन आंजों खिना गालाङो नोंसोरो मोनामसै बिसोरनि खिया मा खबर लोगोफोर नोंथांमोना सोर सोर दङ भिडिअखौ नायनानै लाइक खालामदो आरो चेनेलावहाय गोदानब्ला साबसक्राइब खालामदो आं नोंथांमोनखौ बयखौबो गले गले बे मोनसे रावजोंनो बुंबाय थादों आरो साबसक्राइब खालाम साबसक्राइब खालाम गया रे सब लोग गया हो गया तुम बस चलो भागो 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 जाखांनानै खुगाखौ बोरैबा बोरैबाय जानो हालायब्ला आरो मानैयालाय बहा थांखो सानैया बहा थांखो साथामा गैला बेयाव गैला गैला नागिरनांला खारदो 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 थांदो खिना गालांजोब्बाय फाराब बाराबनो बैनि बिथिंनो खालामदो गासिबो खारदो थाइथां ओइखिनियाव थांथां बिथिंगालि फैनांला खिना गालांजोब्बाय नोंसोरो फैनि बाहेराव खिया मुवानो जाहाला फैनि नाय महा दै लोंलायबाय आरो मानसिया दै गांबाय नै बिथिंसो बेयावसो दै गांफैबाय नोंसोरो
ini आबौ गाबफ्लेजोब्बाय फुला आंनिया खामानिखौनो मावाखै आंनिया बिबाराव फुल दोनदों नै बिमा फिसा बिसोरो स' लोगोफोर थेंक इउ स' माच नोंथांमोना आंनि भिडिअखौ हेफाजाब खालामनायनि थाखाय आं बेखिनियावनो दोनथ'बाय आरोना दायो